Reba kok sen pai nono Mokol ni mukte yoro Bekhawa perang kogo Langma de choi thano Imang muk thang bone Ani sak pang bone Thui si thang gi mano Nono ang pogi maya Odong yoy ham zik talang ya nishkang tulang thangane Odong yoy ham zik talang ya nishkang tulang thangane हिंके बाहाय तंबाय खाजानि माराटे किसिं सं खाखाय नरबो जतन काम करना तंगना हनै हिंके आंतिनि हायना हाय ताय कैसा नरनि बागै सिनि TTAADCनि EM सारसोहेल डेभलपमेन्टनि लाइफ स्टाइल भिडियो 255 का नरक नायतंनि इ भिडियो पुरानि सिमि पाइथक जरा जों काहामके सायमलानि बिनि एजुकेशन क्वालिफिकेशन ताय बिनि बिलिस हॉबीज ताय बिनि फेवरेट फूड दंना ताय बिनि फेवरेट कलर दंना बेबागना इ भिडियो बिसिंति जों तिनि काहामके सायमलायनाय नरक नायतंनि भिडियो पुरानि सिमि पाइथक जरा फादिंगे जों पुरानि सायमलायनो बिनि रियल नेम तामो बिनि रियल नेम खा सुहेल डेब्रमा फादिंगे ताव सायमलायनो बिनि निकनेम एबा कामिरगो लबय रिंजां माने हिंगे तामो बिनि निकनेम एबा कामिरगो लबय रिंजां माने हिंके सुहेल फादिंगे ताव सायमलायनो बिनि हाइट एबा बिनि जुगमानि बिनि हाइट दिंखा 5.5 फीट फादिंगे ताव सायमलायनो बिनि वेट एबा बिनि हिलिंमानि रक बुसु बिनि हिलिंमानि इंखा 65 kg फादिंगे ताव सायमलायनो बिनि डेट ऑफ बर्थ है एबा बिनि आसेमानि सालमारि रंनो तुयै बिनि डेट ऑफ बर्थ खा 7 जून 1992 फादिंगे ताव सायमलायनो बिनि प्रेजेंट एज इंगे 31 प्लस फादिंगे ताव सायमलायनो बिनि बिलिस एबा बिनि कामिरक बिनि बिलिस इंखा चंपावार खोवाई रामचंद्र गार फादिंगे ताव सायमलायनो बिनि रुंस्रुमै थांमानि एबा स्कुलिंग रङो बिनि रुंस्रुमै थांमानि इंखा डन बस्को स्कूल खोवाई बाइजाल फादिंगे ताव सायमलायनो बिनि प्रोफेशन का सिंगर ताय लाइरिस्ट ताय कंपोजर एंड पॉलिटिशियन फादिंगे ताव सायमलायनो बिनि हॉबीज का सिंगिंग ताय तिप्रासाद फाराना सुबा जुखायनानि आबरो बबेलाखिना जाजागो एबा हामजागो फादिंगे ताव सायमलायनो बिनि फेवरेट फूड खा मुया साखै ताय मुया आवान्दुर रक तिप्रासारनि सामं आबनो बबेलाखिना सानानि हामजागो फादिंगे ताव सायमलायनो बिनि फेवरेट कलर खा ब्लैक एंड व्हाइट फादिंगे ताव सायमलायनो बिनि मैरिज स्टेटस रंनो तुयै एबाखे बका कायजाखा एबाखे कायजियाखो बंखा खरकसा कायजियाखो सिकला बताव बस सिंगल फादिंगे ताव सायमलायनो बिनि गर्लफ्रेंड तोरे तंग एबाखे करै बिनि गर्लफ्रेंड के करै बताव बस सिंगल नखो फादिंगे ताव सायमलायनो बिनि प्रेजेंट बिनि फैमिली मेंबर खरक बुसुरक तंग बिनि फैमिली मेंबर खा बिनि दारा तै बिनि बासै तै बिनि मा तै सिनि सार सुहेल डेब्रमा फादिंगे ताव सायमलायनो त्रिपुरानि बिनि फेवरेट सिंगर साबो त्रिपुरानि बिनि फेवरेट सिंगर खा सिनि ताखकरा बिश्वनाथ डेब्रमा बिनि रेसा मरना बबेलाखिना खाना थगजागो फादिंगे ताव सायमलायनो बिनि क्वालिफिकेशन का बीटेक तै LLB कोर्स बो कंप्लीट खालायजाक हिंगे खाजानि मारते किजिं संनर इन सिकनसा भिडियोनि बिसिंतै सिनि EM सारसुहेल डेभलपमेन्टनि लाइफ स्टाइल भिडियो रनो काहामकेनो सायना मांखना हानाय आं खाखायो हिंगे वेब सं नों जदि न सिनि EM सारसुहेल डेभलपमेन्टनि बिग फैन एबा बनो साजागै दङ हिंगे इन भिडियो कायसा लाइक रोय तै शेयार खायरानि तापकदि हिंगे वेब सं इन भिडियो नरक बाहाय नंजखा कमेन्ट बक्स कमेन्ट कैसादि ताय भिडियो न साजागै दङ हिंगे भिडियो न कायसा लाइक रोय तै नरनि लगी रक बाय शेयार खायनानि तापकदि हिंगे वेब सं नर जदि केबो आनि चैनल कताल फाय दङ के सब्सक्राइब खाय गंके प्लीज तावना सब्सक्राइब खायै गानानि बेल आइकन सिनै अल प्रेस खायनादि तामने हिंगे आं जेफोर कताल भिडियो अपलोड खायो आपनो जतन सिसिका नरनि अरना नोटिफिकेशन सगैना बागै हिंगे वेब सं भिडियो तिनि बागै आसुकना हाना हाय मालाय फिन नरबाय कताल अपडेट नि बिसिंतै तै नरबो जतन काहाम करंना तंगदि।